बिटिआरनि 3.1 दफा बायदियै सीमा बारायनाया एमपि इलेक्शननि सिगां मावफुंजायाब्ला गुबुन राहा लानाय जागोन। जित सरगियारि। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गंद'जि गामिखौ बिटिआरआव सोसननायनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन। बेनिनो गं 41 गामिया सोसनजाबाय आरो थालांनाय माखासे गामिफोरखौ थाबैनो बिटिआरआव सोसननो थाखाय सनितपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि जित सरगियारि बिथाङा खावलायहरदों। थालांनाय माखासे गामिफोरखौ फैगौ एमपि इलेक्शननि सिगां मावफुंजोबनांगौ आरो मावफुङाब्ला सनितपुर जिल्ला एबसु आरो सनितपुरनि रायजो राजाफोरा गुबुन राहा लागोन होननानै बुंथिबावो सा दिखियाजुलि दखरा एबसुनि 10थि थान्दै जख'न्थाइ हाबाफारियाव बाहागो लानानै सनितपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि जित सरगियारि बिथाङा लोगोसे बुंथिबावोदि बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरा दाबो आबुङै मावफुंजायाखै, जेरै हा हुनि जेंना, फरायसालिनि जेंनाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौ होनना। गिबियाव खौरां बुथुमगिरि आरो नायगिरि गासै रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। दिनै सा दिखियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 16थि बोसोरारि फांमाफुर बर' गथ'फोरनि सानसेनि हाबाफारिजों जागासिनो दं। बे हाबाफारियाव जोङो फुंबिलिनिफ्राय जागायनानै हाबाफारिया खावसे थांबाय आरो नैबे जोंनि बे हाबाफारिया जोंना हाबाफारियाव जोङो जिहेतु लांगोना बेखेवनायनिफ्राय लानानै जोंनि सा दिखियाजुलि दखरा मेलाखौ बिरहोदों। बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय आरो गेदेमा मुङै आलारि बाथि फोजोंनाय आरो जोंनि मुंख्लंफोरनि थाखाय जोङो बिबार बावनाय बेखिनि आरो सानसेनि थाखाय जोङो थान्दै मेल बेखिनिखौ जों लानाय जादों। सा दिखियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जि 16थि थान्दै जख'न्थाइ बे हाबाफारियाव आंखौ बेखेवगिरि महरै जिहेतु बिथांमोना लिंनायलाय आं बेहाय फैदों आरो बेहाय जोङो रायजो राजा बिथांमोना खोब लोगो फैनानै बेहाय बाहागो लादों आरो बे थान्दै जख'न्थाइनि गेजेरजों बे हालामाव गोबां जिहेतु जेथो जेंना दङ। सनितपुर जिल्लायाव जिहेतु हा हुनि जेंनाया नांगौ बायदि जोबाखै। गोबां गुदि फरायसालिनिफ्राय लानानै गोजौ फरायसालिसिम जिहेतु फरायसालिफ्रा दासिमबो प्रभिन्सियेलाइज जायाखै, गभर्नमेन्ट जायाखै आरो बेनि थाखायनो गोबां फरायसालि बिथांमोना जेरैबायदि सोलोंथाइ मोननो हायाखै। नांगौ जेराव गभर्नमेन्ट फरायसालिफोर दङ बेवहाय नांगौ बायदि टिचार गैया, दासिमबो जिर' टिचार दङ, दासिमबो सिंगल टिचार दङ। गासै बाथ्राफोरखौ बेहाय डेलिगेटनि गेजेरजों थान्दै जख'न्थाइनि गेजेरजों दखराया ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे बे हालामनि मेलेमजिबि बिथांमोनखौ थुनलाइ आफादनि गुबुन गुबुन आफादनि बिथांमोनखौ लानानै बेहाय जिहेतु सावरायदों आरो बेहायनो जे हा हुनि जि जेथो जेंना बेफोरखौ बेहाय सावरायदों। जिहेतु बेहाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों माखासे दफाफोर बेहाय नांगौ बायदि दासिमबो मावफुंजायाखै। 3.1 जि एक्सटेनसन पार्टनि जि बाथ्रा बुंदों बेहायबो रायजो राजानि गेजेराव गोबां सोंलुफोर दङ, जों बेफोरखौ बेहाय सावरायदों आरो बेहाय आङो सनितपुर जिल्ला फरायसा आफादनिफ्राय आंबो बेखौनो बुंनो सानदों दि 3.1 जि एक्सटेनसन पार्टआ थांनाय जि 41आ जि गभर्नर नटिफिकेसन जाबाय आरो जिखिनि 2026 जानुवारियाव असमनि जि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे पेकेज फोसावदों 60टा गामिनि। दा बेहाय 60टा गामिया जायालासिनो बेहाय 41टा गामिया नटिफिकेसन जानायाव बे 19टा गामिया मा जाखो आरो जागोन ना जाया बेबायदि रायजो राजानि गेजेराव सुंलुआ दङ। जोंहा बेहाय फोथायनाय दङ बेयो थाबैनो सुंद' समनि गेजेराव जागोन आरो जिखिनि थालांनाय गामिफोर जे फार्स्ट फेज सेकेन्ड फेजनि जि बाथ्रा बुंदों बेबो बिफोर 2024 जि एमपि इलेक्सन फैगासिनो दङ बिनि सिगाङावनो जागोन होननानै आंहा फोथायनाय दङ आरो जुदि जायाबा सनितपुर जिल्ला फरायसा आफाद हिसाबैनो आरो जोंनि सनितपुर जिल्लायाव थानाय साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोनानो बेहाय जि इलेक्सनाव जि फैबाय थादों बिनि थाखाय जों बिहिर बेबस्था साननो गोनां जागोन आरो गोनां जायोबा जों बिनि थाखायबो आन्दलन खालामनो थाखायबो रेडि दङ जाहाथे जि एकर्ड 2020 सननि 27 जानुवारि जि मोनसे गोजोन गोरोबथा जायखौ जोङो बुंदों जाहाथे
बियो मोजाङैनो इमप्लिमेन्ट जायो आरो 2024 नि सिगाङाव जिहेतु जोंनि भारतनि गृह मन्त्रि अमित शाह बिथाङा बुंनाय भारतनि प्रधान मन्त्रि जे बिथाङा बुंनाय बिथांमोननि जि कमिटमेन्ट जाहाथे बिथांमोना गावनि कमिटमेन्टखौ लाखिगोन आंहा बिनि सायाव फोथायनाय दङ। आथिखालनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा आफादनि 16थि बोसोरसालिनि थान्दै जखनथाइखौ दिनै दखरा आफादनि बेन्दोङाव थानाय हांमाफोर गुदि बर' फरायसालियाव सानस्लिनि नायगिरना हाबाफारिजों खुंफुंगासिनो दङ। दा बिनिनो थान्दै मेलाव दखरा आफादा हांख्रायनायजों लोगोसेनो आंबो बे ओनसोलनि सासे थागिबि आरो बे दखरा आफादनिनो आंबो गुदि हिसाबै जे बेयाव आं दिनै बाहागो लाफैदों आरो बाहागो लाफैनायनि गेजेरजों दिनै सार्टिफिकेटनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय जि माखासे जेंना दायोथ' आरो बिटिआर गोरोबथानि माखासे बाथ्राफोरखौ बेयाव जों सावरायलायबाय थानाय जादों आरो बिटिआर गोरोबथानि सिमा बारायनायजों लोगोसे बे इनस्टिटिउसनफोर गायसननाय आरो फैबाय थानाय समाव बिटिआरनि गोदान ओनसोल सनितपुर आरो बिसनाथ जिल्लानिफ्राय गासै गं 5 नङाबा 6 गोदान समस्तिफ्रा जे एसटिए सोरजिजागोन जे बेफोर सायाव जोङो गुवारै सावरायलायदों आरो बेजों लोगोसेनो जे बिटिआर गोरोबथानि 5.3 दफा बायदिनो जे बे ओनसोलाव गोबां हा मोननो गोनां दंबावो दायो सनितपुर आरो बिसनाथ हिसाबै गासै 19,000निबो बारा बर' न'खरफ्रा दासिमबो हा मोननायनिफ्राय गोजानाव थानांदों दा बेखौनो बिटिआर गोरोबथानि 5.3 दफा बायदियै जे बे ओनसोलनि सुबुंफ्रा जे 100% जौखोन्दो जे हाखौ मोननो हायो दा बेखौ जोङो बोरै मावगोन बिनि सायाव जों बे समाव गुवारै सावरायलायबाय थानाय जादों। दा बेजों लोगोसेनो बे ओनसोलाव गुबुन ओनसोलाव जेरैबायदि बर' बिजोंनि जेंना बै जेंनाफोरखौबो लानानै बेयाव गोथौयै सावरायलायनाय जादों। बेबायदिनो बिटिआर गोरोबथानि 6.3नि गेजेरजों जि स्कुल आरो कलेजफ्रा जि प्रभिन्सियेलाइज जानांगौ आरो बेजों लोगोसे एजिएस आपग्रेडेसनफ्रा सनितपुर आरो बिसनाथ जिल्लायाव गासै 70नि बारा स्कुलफ्रा दासिमबो टिचार पस्ट क्रिएट खालामजायाखै दा बेफोरखौ लानानै गुवारै सावरायलायदों आरो बेजों लोगोसेनो जे जोंनि ओनसोलनि समाजादि माबायदि जानांगौ आरो फैबाय थानाय समाव बिटिआरनि सुपार 50आवबो जे जोंनि सनितपुर आरो बिसनाथ जिल्लानि गथ'फ्रा बिदि बाहागो मोननांगौ जे बेखौ बोरै बाहागो लाहैनो हायो बेखौ बिमा बिफाफोरजों लानानै गुवारै सावरायलायनाय जादों।